गिबियावनो खुलुमग्रोबाय गासै रादाब बुथुमगिरि बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड टुडे बड'सा रादाब आरो बड'लेण्ड रादाब आरो रियेल लाइफ निउसनि साफ्रोमबो दिनै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि ब्रह्म धर्म आफादनिफ्राय जोबोद हामग्लायनाय आरो साबायखर हरग्रोबाय। दिनै जोङो बे प्रेस मिटखौ लिंदों खारना जाहैबाय जोंनि गेजेराव मोनसे जोङो मोनदों फेसबुकनि दारा मोनसे गाज्रि मोनसे मेसेज रायजोनि गेजेराव फोसावलाबायनाय जों नुदों। बे जाहैबाय पास्टर बिन'द बसुमतारी बिथाङा भिडिअ रेकर्डिंजों गोबां बाथ्रा हिन्दुनि एगेन्स्टै बुंनाय राव जों मोनदों। दा जों सानदों गिबियावनो आं बुंखायो सासे पास्टरनिफ्राय बेफोरबायदि राव ओंखारनाया बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनायनि राव बबेबा मोनसे धोरोमखौ नेवसिनायनि राव ओंखारनाया जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। पास्टर सासेया बिदि बुङा। जों मोनदों पास्टरा जोंजों रायलायो, जोंजोंनो लोगो। बिसोरथ' एखे बिराद मोजां बुजायनानै बिराद मोजां रोङिखौ गोरों खालामग्रासो। बिसोर खिन्थु बबेबा धोरोमखौ नेग्लेक्ट खालामथारनाय एबा धोरोमखौ फोजोबस्रांलायनि राव मोनसे डिस्ट्राक्टिभ मोनसे माबा खालामा, बिसोरो क्रिटिसिजम खालामा। दिनै बिथांनि बुंनाय रावफ्रा ओरैबायदि सहायनो हायि। जों साफ्रोमबो ब्रह्मफ्रा जोङो जाय सिबिग्रा ब्रह्म जों हमनानै लादों बुजिदों जे बिथाङा सासे नंखाय गावखौ गावखौ बेबायदिनो बुंथिंलाबायनानै गाज्रि लामाजों समाजाव मोनसे गुबुंले आबहावा समाजनि आबहावाखौ गाज्रि थासारि खालामनायनि मोनसे एजेन्ट बायदिसो खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांनि बुंनाय हारसा रावै बुंनायखौ आं एसे फरायथिग्रोना होनो नागिरदों। आमी पुरोहित बंशर मानु যাক বড়বিলাকে ব্ৰহ্ম ধৰ্ম বুলি কয়। মই ব্ৰহ্ম ধৰ্মৰ মানুহ, মোৰ দেউতা পুৰোহিত, মই পুৰোহিত, ভাই পুৰোহিত, দাদা পুৰোহিত, মা পুৰোহিত, আমি সকলো পুৰোহিত। আমি দিনত 3 বাৰ যজ্ঞ দিয়াৰ পৰিয়ালৰ মানুহ হয়। बे बाथ्राया जुदि नंगौ, बिथांनि बे बुंनाय रावा नंगौ होमब्ला दिनैसिम जों ब्रह्म धर्मआव बर'फोरनि ब्रह्म धर्मआव जोङो त्रिसन्धिनि बाथ्राखौ दासिमबो जों सावरायाखै। मानो होननानै बुङोब्ला समयजों खोथा। शास्त्रआव बुंदों सम मोनब्लासो खालामथिनदों यज्ञनि बाथ्राया, खिन्थु बिथाङा बेवहायनो नंखाय बाथ्राखौ बुंखाबाय। गाव न'खरा फरियाला गावनि न'खरनि फरियाला गासिबो ब्रह्म सिबियारि नंगौ नङा जोंहा बेहाय दाउट थाबाय। आरो बिथांनि बुंनाय जिहेतु गावनि बिफा गावनि बिबौ गावनि बिदा गावनि बिमाया पुरुहित्य मावो होनना बुंदों। दिनै जोंनि बे समाजाव जों बेखौ मोनाखै। सोर न'खरनि बेलाय बेबायदि दङथ' बहुद दङ जोंजों, खिन्थु बे बिन'द बसुमतारी होननाया सोर बियो बेबादि बुंदों। बिथाङा बुंदों मा होनदों 3 बार यज्ञ होयो होनना बुंदों। 3 बार यज्ञनि प्रसेसआ माबाया मा होननानै बुङो धर्मआवलाय? बेखौथ' जों त्रिसन्धियासो होनना बुङो। त्रिसन्धिया दिनैसिम मावाखै। जोंखौ दा 2 सन्धियासो खालामगासिनो दं, फुं आरो मोनाबिलि। बेखौबो बुजिनानै लाथों बियो। जानला मोनला फाननानै दिनैहाय जायफ्रा नंखाय, जायफ्रा बुजिया, जायफ्रा रोङा, बेबायदि रोङै मानसिफोरखौ थगायै बिथाङा दिनै गाव सासे डक्टरनिफ्राय बिराद गिदिर साइन्टिस्ट गावनि रावजों माबाया गायोनो। आं बुंगोन बिथाङाथ' गुवाहाटियाव गहरचुकआव जि माबा खालामदों बाव लेंहरै माबानाया माथो थैनानैसो दं। 3 आं प्रमान मोनबाय। आं निजे गावनि स्टुडेन्ट 2 मोनबाय। सासेया स्टुडेन्टनि हिनजाव, सासेया स्टुडेन्ट कटकिपारानि सासे बिमल बर'नि फंबाय। बेखौ फोथैदों बियो, हायो होननानै लांबाय फोथैदों। गहरचुकआव सासे हिनजावखौ फोथैदों बियो मिथिंगापुरियाव मुलि जाहोला। थिग बिदिनो हिरिम्बापुराव आंनि स्टुडेन्टनि हिनजाव, हिरिम्बापुरनि सासे हिनजाव, बेखौबो बियो फोथैदों। गथिखे बबे माबाजों गादों? गायाखौ जों बुङा, प्रेयारजों गानो हागौ। जुदिहे बियो गोबाव समनिफ्राय मुलि जाबोबाय थादों बे गानो हागौ, खिन्थु उइदाउट मेडिसिन गाया बे गाथारगोन होननानै जों बुंनो हाया। गायोब्ला मानोथो थैगासिनो दं दिनैलाय?
दिनै मानो बै समाजनि बै मण्डलिनि मानसिफ्रा मानो थैगासिनो दं उन्दैनिफ्राय लानानै बोरायसिम थैगासिनो दं डाक्टारनाव मानो थांदों डाक्टारखौ मानो नांगौ डाक्टारखौ मानो फरायदों बिसोरो होमब्ला गतिके बे मिसा खोथा आरो बेवहाय बुंबावदों बे सुतिके कैसु प्रभु कि प्रभाब बेखौ जों बुंनो थांला बयहाबो गाव गावनि धर्मनि गुरुखौ जों प्रभाब होनना बुङो दिनै जोंबो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जितु बुंलांनाय बोसोन बेखौ जों मानिनानै सोलियो बिनि प्रभाब होननानै जों दिनै जौगानायखौ बुङो बर' हारियाव ब्रह्मफ्रा जौगानायखौ जोङो गुरुदेवनि अननाय होनना बुङो बेबो बे हयथ' बाथ्राखौ बुंदों बेहाय आंहा बुंनो गोनां गैया नाथाय आं बेखौल' बुंगोन हिन्दुनि गासैबो खामानिखौ मावजोबदोंमोननो बियो बलिबो होदोंमोननो ब्रह्मफ्राथ' बलि होआ ब्रह्मआ अन्थाइखौनो सिबिया मुर्तिखौनो सिबिया बे बलि होदों होनबाय बलि होनाया सोर होयो खोमसि फोथायग्रा मानसिया बलि होयो खोमसि फोथायग्रा मानसियासो प्रेयार खालामलाबायहैयो मबेजोंबा हामो होननानै दिनै बेबायदि मोनसे बेहाय रोखा बे नै बिनि बुंनाय रावाव जों मोनदों गतिके आं बुंनो थाङो बिन'द बसुमतारी नोंथाङा बेबायदि बानसावलाबायनाय आरो बेबायदि फोसावलाबायनायखौ गार नोंथाङा बारा गोबाव गैला ख्रिस्टान ससाइटिनो होसोजागोन नोंथाङा बे सैथोखा आरो जों बुंदों नोंथाङा अरखौ ओरैबायदि माने ब्रह्म अरखौ नोंथाङा ओरैबायदि थासलि खालामदों दैखौ ओरैबायदि थासलि खालामदों माने बे बुहुमखौनो नों ओरैबायदि थासलि खालामदों जेराव अर गैया जेराव साननि दुंनाय गैया बेवहाय जगतनि खुनु सृष्टियानो गैया बेखौ नों बुजिना बुजिया सृष्टि होननायानो गैया अर गैयाब्ला दै गैयाब्ला दैया जिउ अरा क्रिएटर बबेखौ नों बुंदों फालाय आरो नों मोनसे बाथ्रा बुंबावदों नोङो बाइबेलखौ नोङो बाब रे बाब बोसोर बै हान्थु खरायनानै फरायदोंनो नोङो ख्रिस्टाननि बाइबेलखौ दांनानै नोङो समाय लानानै बुंदों ख्रिस्टान बाइबेलाव मा लिरनाय दं नंखाय बुंनायनिसाय देरसिन पाप गैयानो दिनै नोङो देरसिन पापखौ मावदों नोंथ' थगायबाय नों बोसोरब्रै नों हान्थु खरायदोंबा नोंनि हान्थुआ माबायदि जागौमोन नों थगायदों नोङो गतिके आं बुंनो सानो आं बारा गोलाव बुङा जोंहा जोंनि बिराद दङ बुंग्राफोर आं बेखौल' बुंबाय बेखौल' बुंनानै आं जागायदों जे नोंथाङा साबधान थादो नोंथांखौ नोंथांनि सृष्टिकर्तायानो नोंथांनि मोनसे साप एबा साव होनना बुङो बर'आव बे जानानै थासिगोन आं बारा गोबाव बुंलाया बेनो जे बिथाङा बेखौ राजुवा बाबै क्षमा बिनांगौ आरो जों बे क्षमाखौ जों मोननांगोन नुनांगोन बेखिनियानो आं बुङो बियाब्लाथ' बेथ' गावहानो बिपद दं मानो होनबा अलरेडि मोनफ्रोमबो जिल्लाया केस होनायनि मोनसे माबा सावरायबाय दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बेखौ सावरायनायनि उनावसो दिनै जों नैबे उदालगुरियाव बे मिटिंखौ लानानै बेखौ बुंनो गोनां बाध्य जादों फारसेनिफ्राय प्रेसार फैदों जोंनाव जों मा खालामनो गतिके बियो राजुवा बाबै बयबो मोनथिनाय बादियै बियो निमाहा बिनानै लानांगोन नङाब्ला बेहा बिपद दङ बे केस जागोन खुलुमबाय गिबियाव आं दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनिफ्राय बेखौनो बुंगोन जे जेखि धोरोमानो जाया मानो जोंनि थांखिया मोनसेल' जानांगौ बा मोनसेल' जेखि धोरोम गुरुआनो जाया मानो प्रसार खालामनाय नितिया गावनि आत्माखौ फोसाबनाय आरो समाजखौ फोसाबनाय गोग्गो समाज दानाय नैबेबायदि नोजोरजों जोङो गासैबो धर्मनि प्रसारकफ्रा धोरोम गुरुफ्रा प्रसार खालामलायोब्ला जोंनि बे भारत हादरा बेबा वर्ल्डआवनो जों मोनसे गोजोन थासारिखौ फैगोन होननानै जों साननो हायो दा दिनै जोंहा प्रसारक एबा पास्टर बिन'द बसुमतारीया जिबायदि जोंनि हिन्दु धोरोमनि बेदान्त कुरान भागवत गीता बायदिसिना धोरोम बिजाब जोंनि हिन्दु शास्त्रनि जि धोरोम बिजाब बिनि सायाव अलरेडि अपमान होनाय जादों जोंनि हिन्दु धोरोमखौ इनसाल्ट खालामदों बिथाङा अपमान होनाय जादों डाइरेक्टलि किन्तु जोंनि थांखिया बेबायदि जानो नाङा जों बेखौ ब्रह्म धर्मनि जानानै गोख्रोङै सोंखारिगोन आरो दुखु फोरमायदों बे बाबाया सासे अधिष्ठाताब्ला बा पुरहित न'खरब्ला जोंनि ब्रह्म धोरोमाव आइमोन आफामोन मालाबाबो बुलि होनाय
खथा गैया बे मिसा खोथा बुंदों बियो ब्रह्म धोरोमनि बे बाबाया मानसि नङा जों बेखौ हमनो हाबाय बियो गोरलै गोसोनि माखासे थुला बायदि बिरग्रा माखासे आइ आफामोनखौ बियो माने मोजां मोजां धोरोमनि खोथा बुंनानै मिसा खोथा बुंनानै जोंनि हिन्दु समाजनि मानसिफोरखौ बोलांनानै बियो गावसिनि समाजाव लांनो नागिरनायखौ जों थोंजोङै हमनो हादों जाय बाथ्राखौ बुंनानै बियो मिसा खोथाखौ बुंनानै प्रसार खालामगासिनो दङ गुवाहाटी बायदि जायगायाव बियो गिर्जा न' बानायनायनि खोथा बुंदों माखासे बायदिसिना खोथा बियो इउटुब चेनेलाव बा बहाबा नैबे मबाइलनि गेजेरजों भिडिअ रेकर्ड खालामनानै बियो गाज्रि खोथा माखासे नंखाय खोथाफोरखौ फुवारनो नाजागासिनो दं नाथाय बिन'द बसुमतारी बाबाया बेखौ साननानै ला सैथोआ जेब्लायबो सैथोआ जेब्लायबो देरहासार असैथोआ जेब्लायबो सानसे समावबाबो बियो नेहाथ आरो बे मालाबाबो देरहासार नङा दा जों बेखौ फोथायो आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों जाहाथे नेक्स्ट बाराव आरो ब्रह्म धर्मखौ अरखौ बेबायदि थासैल' खालामोबा अपमान खालामोबा बेखौ जोङो गासैबो धोरोमनि मानसिया बुंनो गोनांथि गैया बे इसोरजों साजा होजागोन बियो साव मोनगोन बियो बे सावखौ बिनि गासैबो न'खरा भुगिनांगोन बेखौ आङो ब्रह्म धर्म आइजो आफादनि जानानै बुंबाय बिनि फिथाइखौ जुदि बियो निमाहा बियाबा जोंनाव प्रेस मिटनि गेजेरजों बा मबाइलनि गेजेरजों बा खुलिया बियो गावनि गोरोन्थिखौ निमाहा बियाब्ला इसोरा बेखौ साजा होगोन जों बेखौ नेनानै थाबाय बिनि माने निमाहा बिनायखौ जों नेनानै थाबाय आरो बारा गोबाव आं बुंनो सानाखिसै बेखिनिखौनो बुंनानै आंनि सुंद' बुंनायखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।